दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअनि फुल आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअखौ नायनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नायनो नांगोन, होनब्लासो मिथिगोन बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां। बिदिब्ला लोगोफोर फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों गुलाय गुजाय। बियो मोनसे शर्ट फिल्म। लोगोफोर, दासिमबो नायाखै अब्ला नायनो हागोन। बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नैबे भिडिअनि स्टार्टिंआनो जादों थाख्लाय, फामे, निजोम, बिथराय, महन्त, बिदां। लोगोफोर, नैबे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होबाय। नैबे भिडिअनि स्ट'रियानो जादों चन्द्र गयारी आरो नैबे भिडिअनि डिरेक्सनानो जादों बुहुम राभा। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नायनानै लाहैदो। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों रैरुब इन्टारटेनमेन्ट। लोगोफोर, नैबे भिडिअखौ नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै गोदान भिडिअखौ नायनानै लाहैदो आरो आं बिथांमोननि नैबे भिडिअखौ डिसक्रिपसनावबो होनानै दोनदों। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै।